बरायबाय लोगोफोर गासैखौबो। दिनै जोङो सावरायगोन बिराद इम्परटेन्ट मोनसे बार्निं इसुनि सायाव। बे जाहैबाय नोंथांमोना निउस मिडियाफ्राव नुदों बा जेरावबो मोन्दों, इन्टारनेटफ्राव ससियेल मिडियाफ्राव। दाखालि बावैसो माने 22 जानुवारि 2024 खालि अजध्यायाव राम मन्दिर बेखेवदों। दा बिनि सोमोन्दै, बिनि जारिमिननि सोमोन्दै गोबां मानसिफ्रानो मिथिगौ आरो गोबाङानो हयथु गोनो गोथो जानानै दङ। दा बेखौ क्लियारिफिकेसन होनो थाखाय आं आगुनि जारिमिननि सोमोन्दै बुंनो नागिरदों। राम मन्दिर लुफुंनाय जायगायाव मसजिदसो दङमोन, बाब्रि मसजिद होननाय, आरो बेनि सिगाङाव राम मन्दिर दङमोन। दा बेखौ लानानै मुस्लिमफोरा बुङो बेयाव मसजिदानो दंखायोमोन, आरो हिन्दुफोरा बुङो नङा बेयाव राम मन्दिरसो दङमोन। माबे मोनसेया थार, खौराङा मारै मारै जाखो बेनि सोमोन्दै डिटेल्स बुंनो नाजागोन सुंद' समनि गेजेराव। स' जायफोरा बेनि सोमोन्दै रोखायै मिथिखागौ बिथांमोना बे भिडिअखौ नायाब्लाबो जागोन, स्किप खालामब्लाबो जागोन। आरो जायफ्रा नाथाय एसे गोनो गोथो जानानै दं बा सोरबाया मिथिया बा सोरबाया ओरैनो मिथिनो थाखाय गोसो गुदुं जानानै दङ, बिथांमोननि थाखाय नैबे भिडिअखौ डेडिकेट खालामनाय जाबाय। अके, अब्ला जों दाना भिडिअखौ जागायजेननोसै। दाना बे बाथ्राखौ मिथिनो थाखाय गिबियावनो नोंथाङा मोनसे बाथ्राखौ मिथिग्रोनांगोन, बे जाबाय 500 BC बाथ्रा। 500 BC माने मा? 500 बिफर क्राइस्ट, माने जिसु ख्रिस्ट जोनोम मोननायनि 500 बोसोर सिगां, माने से मायथाइ। दिनैथ' 2024 मायथाइ, 2024 माब्रै जाखो? से मायथाइ, नै मायथाइ, थाम मायथाइ, फैयै फैयै फैयैथ' दिनै 2024 मायथाइ। नाथाय से मायथाइ जायैनि आरोबाव 500 बोसोर सिगांनि बाथ्रा। नोंथांमोना इण्डियान हिस्ट्रि फरायदोंब्ला बा एसे जुदि खोनाफेरदोंबा माब्लाबा माहाजन पाट्स होननाय मोनसे लेसन फरायनो मोन्दों। माने मोन 16था पावारफुल स्टेट दङमोन मोनसे समाव, आरो बे मोन 16था पावारफुल स्टेटनि गेजेराव मोनसे स्टेटनि मुङा जाबाय कसला। आरो बे कसला रायजोनि राजथावनिया अजध्यामोन। आरो बे अजध्यायावनो माने उत्तर प्रदेशनि दानि बे अजध्यायावनो राम मन्दिरखौ दाख्लै बावै लुफुंनानै बेखेवनाय जाबाय। दाना आङो बुंनो नागिरदों बे कसला रायजोआ रामनि जोनोम जायगामोन, माने आगोलनि कसला रायजो बियो। अजध्याया बे कसला रायजोनिनो राजथावनिमोन। बे अजध्यायाव थारमाने कसला रायजोनि राजथावनियाव मोनसे फिसा गामियाव कट रामचन्द्र होननाय, बेयाव राम भगवान रामा जोनोम मोन्दोंमोन। आरो बे जोनोम जायगायावनो रामनि फिसाला कशआ गावनि बिफानि मुङाव एबा रामनि मुङाव मोनसे राम मन्दिर लुफुंदोंमोन। दाना बिराद ग्रोम ग्रोम समायना मन्दिर जाबाय बियो राम मन्दिर, गावनि फिसालायानो लुफुंबाय रामनि एबा बिफानि मुङाव। ओमफ्राय बिदिनो रामनि उनाव रामनि फिसालाया राजा जाबाय, रामनि फिसालानि उनाव आरो बिनि फिसालाया राजा जाबाय, आरो सोरबा बिनि बंख'नि मानसिया राजा जाबाय। बिदि राजा जायै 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 रामनि बंस'नि एबा फेभारनि गासै 44 जोन राजा जानायसिम बे राम मन्दिरा मोजां मोजाङैनो सोलिलांबाय आरोखि। नाथाय बिनिनो जोबथा राजानि मुङा बृहादबालामोन। आरो बे बृहादबालानि समावनो महाभारतनि दावहाया जादोंमोन एबा कुरुक्षेत्र दावहाया जादोंमोन। आरो बे कुरुक्षेत्र एबा महाभारतनि दावहायाव बे बृहादबालाखौ अभिमान्युआ बुथारदोंमोन। आरो जेब्ला अभिमान्युआ बृहादबालाखौ बुथारबाय, माने बे अजध्यानि बे कसला रायजोनि बृहादबालाखौ जेब्ला बुथारबाय, बे अजध्यायाव गोबां गुलाय गुजाय सोमजिनायसै, अजध्या नोगोरा जोबस्रांलांनायसै। आरो राम मन्दिरावबो रामखौ फुजिनो थाखाय रावबो सुबुं गैया जानायसै, बे राम मन्दिरखौ फोसाबनो थाखाय रावबो मानसि गैया जानायसै। आरो बेबायदिनो राम मन्दिरनि अबस्थायाबो गाज्रि जालांनो हमनायसै। मोनसे स्टेप थांबाय, दाना फैलायसै जोङो नेक्स्ट स्टेप। अके, दाना जोङो फैनोसै 57 AD, 57 मायथाइ। 57 मायथाइयावथ' मा जोंथ' मिथिया, से मायथाइ, नै मायथाइ, थाम मायथाइ, फैयै फैयै 57 मायथाइ, बिनि उनाव 2000 मायथाइ, जोंनि दिनैनि मायथाइया मा 2024। थिग जों दा रायज्लायदों 57 मायथाइनि बाथ्रा। 57 मायथाइयाव मायबा गोनां कारन लानानै। मुंदांखा सम्राट बिक्रमादित्यआ बे अजध्यायाव फैदोंमोन, जोबस्रांनाय अजध्यायाव। बेनिफ्राय बियो बे अजध्यानि जारिमिननि सोमोन्दै मिथिदोंमोन, रामनि सोमोन्दै मिथिदोंमोन, राम मन्दिरनि सोमोन्दै मिथिदोंमोन, माने अजध्यानि कसलानि जारिमिननि सोमोन्दै बियो मिथिदोंमोन आरो गोसो बोगथाब जादोंमोन। आरो बियो बैयाव अजध्या नोगोरखौ लुफुंफिननो थाखाय आरो अजध्यानि राम मन्दिरखौ लुफुंफिननो थाखाय बियो थांखि लानायसै। आरो थांखि लानाय लेखायैनो बियो अजध्या नोगोरखौ फोसाबफिननायसै, जौगाहोफिननायसै, लोगोसे राम मन्दिरखौबो बियो साबना हामनाय लुफुंफिननायसै। अजध्यायाव राम मन्दिरखौ लुफुंफिनबाय, थिगानो थिग जालायबाय, सोलिलायबाय। दाना राम मन्दिरा मोजाङैनो मोजां सोलिलायबाय। दाना जोङो थांनोसै, जों बयबो मिथिगौ पानिपथनि सेथि दावहाया जादोंमोन 1526 मायथाइयाव। 1526 मायथाइयाव जेब्ला मुगलनि सम्राट बाबरा इब्राहिम लुदिखौ दावहायाव फेजेनदोंमोन आरो फेजेननानै बियो भारतबर्षआव मुगल साम्राज्यखौ बियो गायसनदोंमोन। दाना मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिखा, जाय राजाया जि रायजोआव राजा जाया मानो बियो गावनि फोथायनाय दोहोरोमखौ फोसाबनो फेहेरनो थाखाय बियो नाजायो आरो खामानि मावो। थिग बेबायदिनो 1526 मायथाइयाव जेब्ला मुगल सम्राट बाबरा इब्राहिम लुदिखौ फेजेननानै भारतबर्षआव मुगल साम्राज्य गायसनबाय, बियो इस्लाम धोरोम मानिसुलामोन नालाय, फोथायसुलामोन नालाय, सिबिसुलामोन नालाय, बिबो भारतबर्षआव इस्लाम धोरोमखौ फेहेरनो फोसाबनो थाखाय बियो खामानि मावनायसै। आरो बेबायदिनो बियो गावनि कामान्डार मिर बाकिखौ लिंहरनानै अजध्यानि मोनसे फिसा गामियाव, माने कट रामचन्द्र होननाय गामियाव बियो गंसे मस्जिद लुनो थाखाय बिथोन होनायसै। आरो बाबरनि बिथोन लेखायैनो बिनि कामान्डार मिर बाकिया बे अजध्यायाव एबा कट रामचन्द्र होननाय फिसा गामियाव मस्जिद गंसे लुनायसै, बेयावनो थाखानाय आगोलनि राम मन्दिरखौ सिफायनानै। दुखु गोनां बाथ्रा। आरो बे बाबरा बे राम मन्दिरखौ सिफायनानै लुनाय बे मस्जिदखौनो बाबरि मस्जिद होननानै बुंनाय जायो आरोखि, जायखौ आं नोंथांमोननो नै स्क्रिनाव देखायनि बाबरि मस्जिदा माबायदि। अके, नैबे जाबाय बाबरि मस्जिद, स्क्रिनाव नाय, बे जाबाय बाबरि मस्जिद। बाबरा लुदोंमोन नालाय, बाबरनि सासननि समाव बिनि कामान्डारखौ बिथोन होनानै लुबोदोंमोन नालाय, बेनिखायनो बेखौ बाबरनिफ्राय बाबरि मस्जिद, बाबरा लुनायनि थाखाय बेखौ बाबरि मस्जिद होननानै मिथिनाय जायो आरोखि। नैबे जाबाय बाबरि मस्जिद, बेखौ लुदोंमोन आरोखि। अके, दाना जों थांनोसै नेक्स्ट। दाना खिन्थु जेब्ला बाबरा बे राम मन्दिरखौ सिफायनानै मस्जिद लुबाय, खिन्थु ओनसोलनि रायजोफोरा सान्थियै थायाखिसै, गोबां अजद दैखांबाय, बेयाव माबोरै मस्जिद गायसननो मोनखो, बेथ' रामनिसो जोनोम जायगा, बेयावथ' राम मन्दिर दङ, बेथ' बिराद गाज्रि बाथ्रा जाबाय। हिन्दु धोरोमनि भगबान रामनि मन्दिर थानायाव माबायदि मस्जिद गायसननो मोनखो, गोबां अजद दैखांबाय, गोबां जांख्रिखांबाय, सोमावसारबाय, नाथाय जेबो फिथाइ थायाखिसै। मुगल राजाफ्रा, सम्राटफ्रा रायजोनि बाथ्राफोरखौ खोनासङाखैसै आरो बेबायदिनो सासेनि उनाव सासे, सासेनि उनाव सासे मुगल सम्राटफोरा सासन खालामबाय थानायसै। आरो बेबायदिनो मुगलनि जोबथा राजा बाहादुर शाहजाहाननिसिम बे बाबरि मस्जिदा बिराद मोजाङैनो सोलिबाय थानायसै। खुनु रोखोमै हिन्दुनि मन्दिर बेयाव जानो मोनासै, जानो हायाखैसै। बाबरफोरा रावनिबो बाथ्राखौ खोनासङाखैसै आरोखि। दानिया जेब्ला मुगलफोरा सासन खालामबाय थादोंमोन भारतबर्षआव, बे समावनो ब्रिटिशनिफ्राय गोबां मुंदांखा एक्सपार्ट ट्रेभेलारफ्रा जोंनि भारताव दावबायनो फैदोंमोन। भारतावल' नङा, बिसोर गुबुन गुबुन देशफ्रावबो दावबायनो थांलाबायो। आरो जोंनि भारतबर्षआवबो मुगलफ्रा सासन खालामबाय थानाय समाव सास्नि मुंदांखा ट्रेभेलारफ्रा जोंनि भारताव फैदोंमोन आरो बिसोर बिराद गोनां गोनां ट्रेभेल नट लिरनानै गोलांदोंमोन, माखासे बिजाबबो लिरना गालांदोंमोन। आरो बे बिजाबफ्राव बे ब्रिटिशनि फेमास ट्रेभेलारफ्रा गावसोरनि बिजाबफ्राव मख'नाय दङ, बे अजध्यानि बे फिसा कट रामचन्द्र होनाय गामियाव राम मन्दिर दङमोन, जों गावनो मेगनजों नुखादों, मानसिफ्रा बेयाव रामखौ सिबिनो थांनाय, बे जायगाया नैबेखिनियाव दङमोन, मेपबो आखिना गालांबावदों आरोखि। राम मन्दिर सिबिनायखौ जों गावनि मेगनजों नुदों। बेनिनो मोनसे नट नोंथांमोननो आं देखायनो, जेनेबा गावनि बिजाबफ्राव लिरनानै गोलांनाय, नोंथांमोनाबो नायजागोन, बेनि मोनसे प्रुफ। अके, नैबे जाबाय उइलियाम फिन्च होननाय सासे फेमास ट्रेभेलारा इंलेण्डनि गावनि बिजाबाव लिरदों नै बाथ्राखौ। आरो बेयावनो लिरनाय दङ जे बे जायगायाव जेराव दा बाब्रि मस्जिद दङ, बे बाब्रि मस्जिद थानाय जायगायाव आगोल राम मन्दिरसो दङमोन। गावसोरनि मेगनजोंनो नुखानाय, गावसोरनो मानसिफोरखौ सिबिनो थांनो नुखानाय, बेबायदि बाथ्राफोरखौ माने उइलियाम फिन्चआ लिरदों आरोखि अजध्यानि बे मस्जिदनि सोमोन्दै। आरो बे मस्जिदनि थानायनि जायगायाव आगोल राम मन्दिरसो दङमोन, बेबायदि गोबां बाथ्राफोरखौ लिरदों। पाउज खालामनानै भिडिअखौ जुदि क्लियार फैयोबा नायजागोन आरोखि। अके, आरो मेपबो आखिना गालांबावदों बिथांमोना बबेखिनियाव दङमोन बे मन्दिरा। नै बेयाव मेप, बायदिसिना रोखोमनि मेप बेयाव गावसोरनि बिजाबाव गावसोरनि ट्रेभेल नटआव लिरनानैबो बोनानैबो गालांदों आरोखि। स' बेनो बिराद गिदिर मोनसे प्रुफ। आरो बे प्रुफानो, बे एभिडेन्सफ्रानो जेब्ला माने बिराद केस जाबाय हिन्दु मुस्लिमनि गेजेराव, बेयाव मस्जिदसो दंखायो, हिन्दुफ्रा बुङो नङा बेयाव राम मन्दिरसो दङमोन, बेबो केस होबाय, बेबो केस होबाय, एलाहाबाद हाइकर्टआव केस होबाय, फाजियाबाद हाइकर्टआव केस होबाय, बेयावबो जायासै, सुप्रिम कर्टआव थांबाय, सुप्रिम कर्टआवबो गोबां बोसोर केस माने हियारिं जाबाय। आरो बेयावनो बे केसनि हियारिंफ्राव नैफोरबायदि डकुमेन्टसफ्रा दा आं देखायनाय बे माने इंलिश ट्रेभेलारफोरनि बुक, ट्रेभेल नट आरो नैबे मेप, बे ट्रेभेल नटफ्रा गोबां माने एभिडेन्स हिसाबै खामानि मावदों आरोखि। आरो बेयावनो प्रुफ जायो जे बेयाव थारैनो थारमाने राम मन्दिर दङमोन आरोखि मस्जिदनि सिगाङावनो। बे रोखा रोखा गावसोरनि मेगनजोंनो नुखाथारनाय बाथ्राखौ लिरनानै दोनलांनाय बाथ्राफोरनिफ्राय जों बुजिनानै मोनो आरोखि। अब्ला जोङो बे मुगलनि समाव जोंनि भारताव फैनाय सासनि मुंदांखा ट्रेभेलारफोरखौ ओरैनो मिथिना थानि, नैबेयाव नायजागोन। जेनेबा नै बे मानसिफोरा जाबाय, स्क्रिनाव नाय, Ralph Fitch, John Mildenhall, William Hawkins, William Finch, Nicholas Waddington, Thomas Coryat and Edward Terry फैदोंमोन मुगलनि समाव। आरो बिथांमोना बिराद इम्परटेन्ट एभिडेन्स महरै ट्रेभेल नट लिरनानै गोलांदों, बिजाब लिरनानै दोनलांदों आरोखि, बिराद इम्परटेन्ट। अके, दाना जोङो थांनोसै जेराव मुगलनि साम्राज्योआ भारताव जोब्बाय, जोबनायनि उनाव फैलायबाय ब्रिटिशफ्रा, बिराद इम्परटेन्ट दै, माबायदि स्टेप बाय स्टेप फैदों नायदो। दाना ब्रिटिशफ्रा फैबाय, ब्रिटिश फैनायनि सायावनो मोनसे इम्परटेन्ट बाथ्राखौ बुंनो बावगारलांदों। जेब्ला राम मन्दिरखौ बाबरा सेफायनानै मस्जिद लुबाय, बे समाव माने रायजोफ्रा, ओनसोलनि रायजोफ्रा गोबां अजद दैखांबाय, बिराद दुखु जाबाय, बिराद टेनसन जाबाय, जेबो राहा गोथे जाबाय, राहा गैयै जाबाय। आरो बेबायदिनो गोबां इन्टेलेक्सुयेल आरो सासे माने बिराद इन्टेलेक्सुयेल बाबा सवाइ जयसिं होननाय सासे बाबायाबो बिराद दुखु फोरमायदोंमोन, सासे फेमास बाबामोन बियो। आरो बियो जेबो राहा मोनैलाय, राहा गोथे जानायलाय बियो बे मस्जिदनि सेरावनो एसे हा बायनानै बेयावनो माने रामनि मुसुखानि बेबस्था खालामनानै रामखौ सिबिनायनि बेबस्थाबो खालामनानै होदोंमोन आरोखि उफाय गैयैयाव। बे माने रामनि मन्दिराव बानायनाय मस्जिदखौथ' माने सेफायफिननानै राम मन्दिर बानायनो हालिया, मुगलफ्राबो खोनासंलिया, ओंखायनो बियो राम मन्दिरखौ लुनो हायैलाय बे मस्जिदनि सेरावनो खाथिथारावनो नांजाबनायावनो बियो हा बायनानै बेयावनो बियो रामनि मुसुखा बेबस्था खालामनानै सिबिनायनि सुबिदा खालामनानै होदोंमोन मानसिफोरनो। अके, जियानो जा, दाना मुगलनि साम्राज्योआ भारतआ जोबनानै थांलायबाय। ओमफ्राय दाना ब्रिटिशफोरा फैलायबाय भारताव। दाना ब्रिटिशफोरा माने आगोलनो फैदोंमोन, खिन्थु बिसोर सासन खालामथ'वाखैमोन नालाय, दाना बिसोरो सासनाव फैनोसै आरोखि भारताव। दाना जोङो नायनोसै नै, जेब्ला ब्रिटिशफोराबो सासन खालामलायबाय भारताव, अब्लाबो हिन्दु मानसिफ्रा, ओनसोलनि हिन्दु मानसिफ्रा अजद दैखांनायखौ नागाराखिसै आरोखि। मुगलनि समावथ' बिसोर बिराद माने सोमावसारबाय, जांख्रिसारबाय, अजद दैखांबाय, जेबो खामानि जायासै। ब्रिटिशफोरा सासन खालामनाय समाव बिसोरो सिरि थायाखैसै, बिसोरो एखे बाथ्राखौनो अजद दैखांबाय थानायसै जे बे मस्जिद, बाब्रि मस्जिदाव बाब्रि मस्जिद थानो मोना, बियो राम मन्दिरसो दङमोन, बेयाव बे राम मन्दिरसो जाफिननांगौ, बेयाव मस्जिदा थानो मोना, गैया खालामनांगौ, बेखौ बिराद अजद दैखांलायबाय। ओमफ्राय बिराद राहा गोथे जाबाय, टेनसन जाबाय ब्रिटिश सरकारा, भारताव सासन खालामफैनाय कल'नियेल सरकारा, फामुवारि सरकारा टेनसन जाबाय, मा जाबाय। ओमफ्राय बिदिनो टेनसन जानायलाय मा जाहैबाय, बे बिराद गिदिर इसु जाबाय नालाय, बे इसु जानायखाय ब्रिटिश सरकारा एसे खामानि मावनो थाखाय बायध' जाबाय आरोखि। ओंखायनो 1838 मायथाइयाव ब्रिटिश सरकारा रबार्ट मन्टमेरि मार्टिन होननाय सासे मानसिखौ बे जायगानि सोमोन्दै मोनसे रिपर्ट कालेक्सन खालामनानै जमा होनो थाखाय बेखौ बिबान होबाय आरोखि, बेखौ थिसनबाय आरोखि बिबानाव, जे बे अजध्यायाव थानाय मस्जिद आरो बे खाथि खाला ओनसोल बा बेनि सोमोन्दै जिखि जाया बिराद गुवार भाबै मोनसे रिपर्ट जमा खालामनो थाखाय साबमिट होनो थाखाय ब्रिटिश सरकारा बे माने रबार्ट मन्टेनेरि मार्टिनखौ बिबान होनायसै। आरो बेयाव रिपर्टआव ओंखारबाय बे रबार्ट मन्टेमेरि मार्टिननि रिपर्टआव जे बे जायगायाव गंसे राम मन्दिर दङमोन आरो बे राम मन्दिरखौ सिफायनानै आथिखालाव गंसे मस्जिद लुनाय जादों, जाय मस्जिदखौ बाब्रि मस्जिद होननानै मिथिनाय जायो। रिपर्टआवबो एखे बाथ्रायानो ओंखारबाय। ओमफ्राय बेखौ मिथिनानै ओनसोलनि मानसिफ्रा बांद्राय दावराव जाबाय आरोखि, ओइ नङालायसो जोंनि बाथ्राया, जोंनि बाथ्राखौ मुगला खोनासंदिया, जोंनि बाथ्राखौ ब्रिटिशफ्राबो खोनासंनो नागिराखै। दा जेब्ला माने बायध' जानानै ब्रिटिशफोरा माने रिपर्ट कालेक्सन खालामबाय बे जायगानिफ्राय, एखे बाथ्रायानो ओंखारबाय जे नंमारगो बेयाव मस्जिद गैयामोन, बेयाव माने राम मन्दिरसो दङमोन आरो राम मन्दिरखौ सिफायनानै बेयाव मस्जिद बानायनाय जादों। बे एखे रिपर्टखौनो रबार्ट मन्टेनेरि मार्टिननि रिपर्टआव मोननायसै आरोखि। अब्ला ओनसोलनि मानसिफ्रा, हिन्दु मानसिफ्रा बांसिन एक्साइटमेन्ट जानायसै, एक्साइटेड जानायसै आरो बांसिन माने सोमावसारनो, अजद दैखांनो सुबिदा मोननायसै आरोखि। आरो थिग बेबायदिनो माने प्रुफ जाथारहैनायसै आरोखि। ओमफ्राय बिराद दाङाबाजि जाबाय, माने हिन्दु मुस्लिमनि गेजेराव बिराद दाङाबाजि, फिसा फिनला दाङाबाजिफोरखौ आं बुङाखै आरोखि। माब्लाबा बुदलाय सुदलायबो जादों, माब्लाबा मस्जिदाव रामनि मुसुखा ओंखारनाय, सोरबा दोनहैनाय, फट' थाबनानै दोननाय, ओमफ्राय माने मुवा माने प्रपार्टि सेफायनाय मस्जिदनि, बेबायदि आरोखि। गोबां माने केस सालायबाय, मुभमेन्ट जाबाय। माने बिजेपि सरकारा जेब्ला उत्तर प्रदेशआव पावाराव फैबाय, बे समावबो बिराद माने मोनसे बिराद गिदिर इसु जानायसै आरोखि। बियो जेब्ला माने बेयाव इलेकसन फैयो, इलेकसननि बियो मोनसे गिदिर इसु जानायसै। जोंखौ पावाराव लाबोबा जों बेयाव राम मन्दिर लुफुंनानै होगोन, ओरैबायदि बायदि बायदि बियो पलिटिकेल इसु जालांनायसै आरोखि। आरो थिग बेबायदि 1991आव फार्स्ट टाइमनि थाखाय उत्तर प्रदेशआव बिजेपिया पावाराव फैयो आरो बिथांमोनाबो बिराद गिदिर प्रतिश्रुति होदोंमोन जे बेयाव जोङो राम मन्दिर बानायथारगोन, राम मन्दिरा बेयावनो जाखाथारगोन होननानै प्रतिश्रुति होबाय। आरो बेबायदिनो माने बिजेपि सरकारनिबो नाजानायाव, हिन्दु मानसिफोरनि नाजानायाव गोबां माने रिलिबो खालामदों, गोबां रिलि खालामदों। रिलि खालामनायजों मा जानो होनबा जाया आरोखि। दा जोंनिया खायसे खायसे मानसिफ्रा बुङो आरो रिलि खालामनायजों बे खामानिया जाफुंगोन ना होननानै, खिन्थु आगोलबो बे राम मन्दिर जानांगौ मस्जिद थानाय जायगायाव होननानै बिराद रिलि खालामदों, भारतबर्षआवनो हादोर नाङै रिलि खालामदों, बायदि बायदि मुभमेन्ट खालामदों। गोबां नांलायनाय बुज्लायनायनि गेजेरजों नै रिसेन्टलि दाखालि 22 जानुवारि 2024 खालि माने राम मन्दिर बेयाव गायसननाय जामारनायसै आरोखि। दा जों बेयाव थांनो हासिगोन बयबो। दा बेनो जाबाय आगोलनि माने अरिजिनेल हिस्ट्रि आरोखि। ओमफ्राय आं लेटेस्ट मडार्नफोरखौ बुङाखै, बेफोरखौ मिथिखायो, नांलायनाय बुलायनाय सुलायनाय माबा माबि ओरैबायदि मुवा माने मस्जिदाव रामनि मुरथि मोननाय फट' आलायना दोननाय, बेफोरो माने बुलायनाय केस होनाय मानाय मा तारिख बेफोरखौ नांलिया आरोखि। अरिजिनेल घटनाखौ आं बुंबाय आरोखि। स' बेनो, स' नोंथांमोना सावगारि नायसाय मोननैसो राम मन्दिर आरो मस्जिदनि। एक सेकेन्ड आं देखायनानै होनि, स्क्रिनाव नाय, नैबेखौ नाय बाबरि मस्जिद, नैबेथ' नट जाहैबाय राल्फ फिन्चनि, नैबे जाबाय बाबरि मस्जिद, बिराद इम्परटेन्ट। नैबे बाबरि मस्जिद, नैबे एरिया, नै स्क्रिनाव नाय, नैबे एरियाखिना बाबरि मस्जिद। ओमफ्राय नैबे ओनसोलखौ नुदोंना, बे ओनसोला खिन्थु हिन्दुफोरनि ओनसोल, बियो फिसा एरिया। ओमफ्राय नैबे गिदिर एरियाया बियो मुस्लिमफोरनि। मोनसे जायगायावनो मोनसे केम्पासावनो नांजाबलायनाय, नैबेयाव नैबे खालि जायगायाव मुस्लिम मानसिफ्रा नामाज फरायो आरो नैबेयाव नैबे जायगायावनो रामखौ फुजियो हिन्दुफ्रा। एकदम इन्टारेस्टिं आरो, माने इन्टारेस्टिं माने कनफ्लिक्ट जागोना सिउर आरोखि। बा मोनसे केम्पासावनो माने दावराव, बिसोरो नामाज फरायनो हायो, बिसोरबो माबा माबि खालामना होयो, बिराद दावराव जाथावना आरोखि। बिसोरबो आल्लाह আকবার होनगोन, नैसोरबो जय श्री राम होनना बुंगोन, खाथि खाथिनो खोनालायनाय बेबायदि जादों आरोखि। दावराव जाबाय थायो। नै नैबे नैबेथिं हाबो, नैबेथिं हाबो, ओरैबायदि बे बन्द' नैबे गेटआ बे मैसथिंनो हाबो, मैसथिंनो हाबो आरोखि। ओरैबायदि नैबेखौ खुलिना होनांगोन होननानैबो बिराद दाबि जादोंमोन मोनसे समायाव, जों मोनसेथिंनो माबोरै हाबनानै बेखौ खुलिना होनांगौ जाहाथे जों साइड साइड हाबलांनो हायो। बेबायदि एकदम अयथासार माने दावराव दावसि जाथावनाथार आरोखि। नैबायदि नैबे ओनसोलाव नामाज फरायो, नैबे ओनसोलाव हिन्दुफ्रा बायदि बायदि हिन्दुनि रिसुयेल प्रग्रामफोरखौ बेयाव खालामो, रामखौ फुजिनाय मानाय फोरबोफोरखौ बेयाव खालामो आरोखि। दा नैबे बाब्रि मस्जिद नै बेयावनो मिथियो। नैबेयाव दहाय बुंनायानो एखे। नैबेखिनि ओनसोला बे बाब्रि मस्जिदनि मुस्लिमफोरनि एरिया। नैबेयाव बिसोरो नामाज फरायो। नैबेखौ ब्रिटिशफ्रा माने नैबेखौ वाल बाउन्डारि लुना होदोंमोन आरोखि गिदिरनो। बेखौ बुंनो बावगारदों आङो, बिराद दावराव जाबाय थानायाव नैबेयाव गिदिर वाल लुनानै होदों आरोखि। अब्ला मुस्लिमफोरा बिथिं माने खामानि मावगोन आरो हिन्दुफ्रा नैबेयाव खामानि मावगोन आरोखि लर्ड रामनि बेबायदि होनानै गिदिर माने वाल लुना होदोंमोन। नाथाय जेबो दावराव दावसिया जोबासै, बे वालनि गेजेरजों दावराव दावसिया बारा जाबाय थानायसै। बेबायदिनो थिग बेनो आरोखि, नोंथांमोना बुजिबा जानांगौ। एखे ओनसोल नैबे बाब्रि मस्जिद, नैबेखिनि ओनसोला मुस्लिमनिनो, बेखिनियाव नामाज फरायो। ओमफ्राय नैबे जाबाय हिन्दुफोरनि, बेखिनि गासैबो रांनि थाखाय आरो। स' नोंथांमोना बुजि मोनबाय जानांगौ। स' बुजि मोन्दोंबा लाइक शेयार कमेन्ट मोनसे खालामजायो, नङा होमबा? आंबो बिराद स्टाडि खालामनानैसो माबा माबि खालामनानैसो भिडिअखौ बानायदों। स' नोंथांमोना जुदि बुजि मोन्दोंबा, मोजां मोन्दोंबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो सोरखौबा मिथिनो थाखायबा खाबु होबानो जाबाय। अके बाय बाय, सि इउ नेक्स्ट।